थानाय 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 7, 8 आरो 9 सानथामनि हाबाफारि लानानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे खाग्राबारि दखरा एबा खाग्राबारियाव थांनाय समनि बिएलटिनि गिबि मुंख्लं अन्थाइगोरा बड'सआ बिथांनि मुङै बे जायगायावहाय भलिबल कम्पिटिशन एबा बुलुर बादायलायनाय अल इन्डिया बेसिसआव खुंगासिनो दङ आरो देग्लायबो नैबे 2022 मायथाइयावहाय खुंगा 19थि बोसोर जागोन बेखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो दिनै बे खुंनायनि जि बानजाय आफादनि मावखुलि बेखौ बेखेवनाय जाबाय। मिजिंथिदों थासारि आरो समा जुदि मोजाङै थायोब्ला आगोलफोरनि बायदिनो बे गेलेनायखौ मोजाङै मोजां खुंनो हागोन। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राबाव जिहेथु बिटिसिआ मेजर गेम हिसाबै जोंनि बे गेलेनायखौ स्पन्सर खालामो बे हिसाबैनो बे गेमखौ खुंबोबाय थानाय जादों। दासिम जोङो टीमखौ 8था थासारिखौ नायनानै जोङो दासिम 8था टीमखौ लिंग्रोनो सानदों। बे 8था टीमखौ जोङो लिग बेसिसाव गेलेहोनानै आरो खेलाया जोंहा डे आरो नाइट जागोन। मिजिंथिदों बयबो बे गेलेनायाव बाहागो लाफैगोन एबा नायनो थाखाय फैगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।